Okrai dong no, tai nai tong nai jot to takuk tai bukuk jong no, okra jakar dong no, khazani khuluma ya faro. Tini ni kok bot thoma angkha, thansa abo sanna tai manna bagi simia, dofa hodano kujugoti sana bagi bo belai nangkugo. Aw belai nangkuk mani kok bot thoma batai mungni bagi chongni najaka. Thansa ni kok phaike no, jung puilano sak no sungi naina nangrao. Jung busuk jarotai thansa no hamza, jung busuk jarotai thansa no puitusa. Jung tumung no thansa no puitu chao hongke jung sak ni sacrifice tongna nangnai sak no thansa ni bagi dedicated khaina nangnai haike jung thansa nai khuk bai sapano haike jung khabai thansa mannai aw do phano kujugo tisana bagi hingke sanna manna bagi thansa mani logi logi do phani jot to berem tino jung thansa na nangnai haike jung chini kujuk khamplai asugui mannai jung saimano chini I Bharat hagotor I hayungni second sorry jung saimano chini I Bharat hagotor world ni largest democratic country I democratic country wo jung thansa tai kok baksa ke khorang kotor ke ha kotor tongnai ha pangno khonari manmani bisikino chini manthai jung kmai tongmani jung mo thangjangmani bagi mani mano aw phia o thansang mani logi logi jung o thansani bisingtei manthai manibo jung tumono yachakna fruke thansa ke yachak manya hangke I manthai kobrui thanai I manthai keblai thangnai dofa mo thangjangmani bagi I manthai manfano jung o manthai ni bisingtei dofa mo thangjak manya hangnai thansani bisingtei yachak manya hangke kokoro tongo mafa tongphano basa derao mafani bising kok baksa kri hingke ha tongphano ha kmawo hani bosarong bisingo godalma kri hingke amoni bagino manthai sanna bagi thansang mani logi logi yachakna bagi bo jung thansa angnani nango tak jung saimano jini sinimung jung tiprasa I tiprasa sinimung no romoi narakna bagi bo jung thansa nango jung saimano jini tiprasa bosongni bisingo gobang ma basa hoda tongo Jamatia riang kaiping mol chop gobang ma tongo jung joto mili uisi jung thansa Jamatia no kibibo jung tiprasa gosimung manya debor mano kibibo jung tiprasa ni gosimanya koloi no kibibo jung tiprasa ni gosimanya I tiprasa sinimung no mo thangai naraknani hayungo hangke jung thansa angnani nango abon logi logi jung saimano chini hani laiboma angkha belai kolok tai kuthu I chini bobagra roni laiboma I hayungni second largest kolok laiboma hanai sinijago chini Maniko dynasty I Tripura haste wo 184 khorok bobagra jungno naigolik langthangka I bobagra roni laiboma rongno jung taisa revive khaitu bunani rutuguitu bunani hingke jung thansa nango tabni himale tabungni jora phai nukjaka chini laiboma rok bebang kemai thangrok buni torfabai sikiri jagai chini laiboma no jung phobruk jora kaisa jung ma porilia ma phopka tuyo ma kojok rakha fiat jung saimon ka tabuk jung sika laiboma kari hingke adofani beskang gring man tongni manya je borok ni pass krai bini present ngi manya jung tabuk tongnai ro chini responsibility chini next generation no chini laiboma yafar klang thangani o laiboma yafar klang thangnani hingke jung joto thansa ke rutukmani bisikti no chini next generation no chini laiboma no jung yafar klang thangmannai jung saimano chini kok boro jung tiprasa bosongni kok o kok boro no romi toni naraknani bagibo jung thansa angnani nango tamni himale jung kebon jung kok boro kebon সম্পত্তিয়া দেবর মানি সম্পত্তিয়া রিয়াং নি সম্পত্তিয়া জমাতিয়া নি সম্পত্তিয়া ও তিপ্রাসানি সম্পত্তি সে ও তিপ্রাসানি সম্পত্তি নো রক্ষা খাইনানি জung যত্তনি দায়িত্ব jung saimano o dofani buri rongke dofani yarung o dofani yarung norom hingke o dofa kwak thangani kisisasi belai no kha khamani bising sana nango tai jung lugui tongo I dofani buri ro buni hodabai gobul mani buni hodabai nukum khamani I dofani buri rong no jung tumung romi narak manya hingke chini dofa kwak thangani bisi sal degla jung to abo keboni bosa kebobai buni nukum bai buni hodani borobai godal khani selemung rumas mingya bini bosa deramani abo chini tiprasani deramani se abo chini tiprasani deramungse chini tiprasani o buni dofabai golmano yak kagri tobna hangke jung thansani bisiktino awareness ti bisiktino nationalism khawa achaire mani bisiktino oboni yakni yoknani kaisano lama hamiani bising belai hamia dofani siklaro ayuk sakchugeni sini sikangno langma sasu jawi thangka jawi thangnani nangui tongo drugs handi mani hamia handi chamong hamia handi jawi pia o yak oboni yak kagran baribo jung thansani bisiktino oboni awareness ti bisiktino jung thansa yak kagri mane kokoro to united we stand divided we fall jotrono hambai
belakang hambai takuk salka deborma ani sai okra rongno ang khulumaya phorote ani saksalai te ani sukusurona ani hamjangmaya pharo tini ne kokbo thomangkhe thansa abo sanmate manno bage simia do phano kusugati sagano bage abo belai khe nangsoi tongo aw thansa kare kaisene sinimung kore romdi ri tungsa ke sabja bise ri tangsango bijab kangsa suija khese bo bijab ngo abo no thansa ni sinimung buikhe buthaise salaisa sengkhe yang suna bane se haka hamna duksa aw sengsin do phata phon noi tongo thansa anglai maya kho chini bumung na toibai sine kok na toye ta phono thansa anglai ma kari kho bumung na toye sungjoto na ti prasa toma debroma toma jomatia toma riang toma koloi sungjoto na ti prasa abo to thansa anga no thansa ke sungjoto na ti prasa abo no kare koko nukja dong kong kha do phani kusu berem ni sini jangmani a kok thansang ne ke sini bai ke thansang manai baksa bo sawo sini kok bosi kobro nini kok kobro asol ya abo ni bagai borok walai munukja oro jaga thapaya pherlai manukja go baksa so saw kaisa manai ko phatani borok phaibi nono sangka omoni manai ni bumung toma baksa sawo judake te khorsa bo judake omona ani kobro fia abo jotoni ne kok bongkha sini kobro thangsa ngono thangsa ke sing dofa sini jago romdi yaksi kongsa bai sini samang nangya yaksi kongba thungmili sini ya phango aya pho bai sing sang dangui mano yongsa naine sikon sasa borok kabang kapeka musai baksa aw kubino okokle thansani phanke belai ni kotor so nukhung kaisawo walai mang tongka an nukhung salbo se tongnai bui nini nukhung walai mang nogoi bui munai nai no aun ba bui sing thansa angoni nango thansa kare ingke sini sinimung kare ingke oron bisingo sing nogoi tongo sini sikla sikli rong kha sini dofani thina bose sini sati phia ba borok mona ko sokjak pling poroi inglaijak phekjanai mani be kubulei a phekjanai mane kubuljak he borok no sing yakar ro bu ingya sing borok no koto bo nangnai lam kaham phuno gane nangnai lama kahamo tlang nangnai aun bo sing thansa khe borok no phurungane nangnai phia sing borok no phek janai mani be kubuljak drugs bai sawe borok phek laijak sing bona yakar ro phek ingya salsa da jesu sorgi khija phanung tong huljate bo salsa bogui na mathangnai tai kheno sing sini dofani sai ro no bo lama kahamo tuwani nangnai okongno thansa kare ingke sini sinimung kare a kubuino thansa hamani aw belai khanang kogo sengno go sini ti prasaro go kaham lama no asu srenglaya hamela mo srengli tongo aun bawino sini yaphang sini thong se sakang ragra wona sin thong ka kami amsai rago seng oro simi khaibi pir laike kaham pi laike nge seng kami amsai rago seng pirai nango sini kaham lamo thangani kaham lam no phunowani aun bawino seng thansa khe pal khe mi lewino samung tangwani bata romdi kaisa panda songsana ingke khoroksani yakba ingya pal khe romuino seng samung matango akesi neng samung kaham khlaimanai seng khoroksa lamao hing tongo ni poja hligma seng bono thangre kisa ke seng nakhe abo mekhasuk sengnai abo mekhasuk sambu torba abono seng daiti no khlaimanai abono bagaino seng jottono thansa angabata sanma manma abo simil seng thansa hinlaike abo sini ya te akubun kaham samgo boseng thangani nango sing thansa ngloi buku ba simi salayo bukhasin koplon nangnai yak bai tangna nangnai abono phaidi sing jotono khabak sang lainai toma sala toma burei toma karai bama bukhira toma ganang sing jotono baksa ke thansa ke lamao hinglainai orno sing burei rok ongkha jotono se koto jin to phawo burei rok no puilla borom di jago romdi tuisa sekang tuima sphayo nini buma bupa sekang buma no phayo burei no sekang agogo ambong ne burei no kongnai nirok ni nogo tongmani fatar ongkhawai do phane samung kusu kana babai samung tangnai babai angkobogo abono jotono thansang lainani jotono palbak sang lainai samung tanglai khabaksa thansa walaya anglaiwe jongla tonglai sini imangbo ngai mothang salsa jotono hambai jotono khulumka tinini kok batai muni kok bothmangkha thansa abo sudo sanna manna bagi simia
दफाना तिसाना बागै से बेलानि नांखौ गैतंगु आव ताबु तंग जरावो ताबु बेलानि नाङै दङ अकगनो जों चेरि नायलेनानि जों जतनि खुगनो खोनावो ताबु निनि आनि जतनि खुगनो जों खोनावो थानसा फिया थानसा को बुसक जे मरक जों अबनो जों चंगैना हरमाया अ थानसा बिसिङो दङ जोंनि पालबाक्सा के सामुं खाइलेमानि जों याक बा याक जतनो पालबाक्सा के सामुं खलायो अ पालबाक्सा हिंगे जों जतनो सालायो पाल हिंगे साल अ पाला जे जों सामुं ग्लाइसके खलाइमामानि अब जों साइजोंगो सामुंनो जों खलाइमाया बाबो बाक्सा जों सुजाना सिगरै हिंगे जों अ पालनि फानो जों साना थांगे हिंगे किसा उलको फासें थाङै साना खलायो चिनि प्रि इंडिपेंडेंट सिगांनि कगनो आफुरो जों जे पालबाक्सा खलायै इंग्रेज रंनि बिरुदे जों लड़ाई खलायनिखे चिनि फानो जों फुनुका जों तै बंनि सासनो जों तै तंलिया हिनिनिखे जों जे खरांथि सामानि यगनानि बागै आबो बचिनि उइनि दिनि बखा कायसा रिवो जों साइमानो जों नक कायसा आं साकबाय थां जों सावि दङ बायचिनि सि सोसाइटी गुजुगो कासाया सिनि सोसाइटी गुजुगो काना हंके चिनि नेशन चिनि जों गुजुगो काना नांनाय चिनि यागरा बेभाग न गुजुगो काना नांनाय आखिरे से सोसाइटी डेभलप मुखासे एस वेल एस जों साइमानो चिनि कान्ट्री बो डेभलप अंगो नै हिंगे जों साननानि माननानि बागै सिमिरे जों थानसां लायनाय अ सानमानि मानमानि अम जरा कायसा फाइगे हिंगे अम थागै थानाय जों अ सानना मानना मुचुं मानि अम तछि खावनो दङ जतनि खावनो दङ जों मानना मुचुं जेसे सामुं खाइगे हिंगे फियाबा जों सानमानि मानमानि यागुलो जों अ थानसा इंयादे दंनाय चिनि दफा जों दङै दङ जों सोसाइटीआव से दङ चिन दफानो मोथांनानि चिन दफानो कुजुगति सानानि जों थानसाय बेलायनो नांफुगै दङ जों हिंगे अ थानसा उमानि यागुलो जों बरगनो चुबानानि जों ताबु गोबाङानो नुखा याक फाउन्डेसन जों नुगो तै बुरि बदलक सिख्ला चाइरक गोबां मानो ड्राग्स नि अजा कुबुलजा हिंगे जों बरगनो तिसानानि जों साइमोनो चिनि सिख्ला चाइरक खा चिनि सोसाइटी नि चिनि फ्यूचर नि बरक पिलर बरक साया हाइमे चायो क्लाइ दं खाइके चिनि सोसाइटी बियाम बंनि मेरुदन्दनो बाइक लाइमा हाइसेंनाय अबन बागै जों पुइलानो चिनि सिख्ला रगनो अबनि बखाक जों खामा सतनै नाय बरक जे हामे बाय कुबुल दंमानि अबनो जों खा बंनो खा मेचेनो हाइमा बे खा मेचेनो वय जों कुबुइनि बखाक बंनो मातु बनाय जों अमो साइसुं जों सामुं खाइमाया जों जसा हाइमिया फो गाहामपानो ओंखाका जों साइजों हुंगाय लामा हिमनासि जों हरदि परंकेन जों किरिमा कराव कथरो फायो फिया जों अजागा पाल बाक्सा हुंगाय चिनि खातरु चिनि खरां काइसा कुजुगो काबो आफुरो जों जे सामुंनो खाइना मुसुं दंगो आं चुगलिया रमदि जों रांनि बखागबो चुगलिया खराकसा बरक सिमि सोसाइटी नि बारजा नाय दंखा आहागे चिन जतो सोसाइटी चिन जेसेबां दफांथु बो कुजुगो कासाया जों नुगो गोबां मानो साननानि माननानि मुसुं मासिमि बरक गोबां फियाबा अ सोनामनानि थायो खरक बुसो याक्रिनाय दं जे सोसाइटीआव सोनामनाय गोबां ब सोनामनाय कन्स्ट्रक्टिभिज्म जे गोबां हाय आ सोसाइटी न गुजुगो कानाय जों नुगै दंगो बनो रिमां तंखे अ सोनामनाय कस गरि खा हिंके ब जरा काइसा फाइगेंके ब कमरिनो थानाय हिंके आं अबनो साना मुचुंगो जों जतनो थानसा कक बाइसिमि थानसाया जों खाबायबो थानसा ब जागा जों थानसा नां ब जागा जों पार्टीनि बागै जों जतन ताबु खोनावो थानसा हिंकेनो पार्टीया चिनि हदादा फना तिसानान सि बेलायनो जों नांफुगै दंगो जरा पाइरिरो आं पाइथागाव कगनो सानाय जों मुचुंमा मानना मुचुंमा आमनो याकारै मुचुंमा तो दंगो हायबनो किसिसा जों बनो खानरि दनै दफा तिसानानि बखाक लामरिखे चिन दफा तेगिसा मुखां सोनानाय लुको सिनिनाय जों फाइरि हिंके जतनो मानना सानानो तरयाव कारै जों दफा सोनामना बखाक लामरि दाइनो हामबाय पुइलावनो आं जतनो आनि खुलुमुं याफारो आनि अक्राते आनि साइकुसु आनि साइक सालाय रंनो तिनिनि जे कक बाताय मंनि कक बथमा अंखा थानसाबो सुदु सानना माबागा बागै खिमिया हदा दफानो सोनामै तिसाना बागै बेलायनो नांसगै दङ आव जों साइमानो थानसा जतनो हलायो थानसा फिया जों नुक जागाव जत जागानो कुरुंखारां बाहायके जों थानसाङै मानाय जों सिनि सिरुमुं बिसिं दैबो हायनो जों थानसानि मारि दुबि मानो बाहायके जों नायदि
जे ताबु सै दंनाय र बर'खौ बिनि सैगोरोंबाय बिनि सैगंबाय संसार गोनाङै लिलाग्रि मानो फिया दाबु जे थोंगोरों र हंगाबा बिनि थोंमंबाय ब बिनि हादुलै दुफुं सारैया ब संसार गोनाङै दुफुंरै मानो ते रोजाब गोरों हंगाबा बिनि रोजाब मंबाय ब बिनि रोजाब मंबाय साहारे आगिनि सिरि सिरिनि ककथाय कगल बेबाक न चेरी रोजाबै अ संसार गोनाङै बिरि मानो आब्रुनो फायनाय सिनि हानजा ते सिनि हदा दाफानि साखा गासा मुंनि लामा जों साइमानो सिनि दाबु गोबां मा जागानो सिनि सिख्लार गोबां मा जागानो फेक जानाय नोंजानाय आबाहाय जागा गोबां मा गिरो गैक्लाय दंखा आबरनो जों बाहायके तुबनाय आरो आं साजुं माबाय नों साजुं माबाय आरो जों फानमाया फिया जेफोर थानसानि खरां फायनाय जेफोर नों थानसानि बाजानाय आफोर हंगानके आ निनि हदा दफावा आबाहाय जोंजाल आबाहाय हामियांनि दंमारो जों फियग्रि मानाय जों साइमानो थानसानि बाहायके मारि फायका ए जेफोर सिनि नेशनलिज्म स्कूल स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन जेफोर थानसाके फर्स्ट स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन थानसाके तिसाका खरां आफोरो जों सिनि रिसा सिनि रिगनाय कानानि जरा सुजुं मानखा आबाहायनो जेफोर सिनि इंडिया हागतरो जों इंग्लिश रावै साजन खायजाका 190 years फिया आफोरो सिनि राजारो थिक रिनि बागै जों साजन खायजागो जों पदे पद जों जाल फायगा फिया जेफोर सिनि लीडर्स रो बासानानि आगुखा आफोरो इंग्लिश रो हादुरि गबते सिनो याकरे सिनि हानो फियगै मा कलाम थांखा आबाहायनो त्रिपुरा हास्ते बाहायनो जों जदि थानसानि मा खांके जों जदि थानसानि या मारिङै मा खांके आफोरो जों सिनि हाया सिनि मान थाया जों सिनि हा साजन जों खालायमाननाय आबाहायनो आं ते सानामु जोङो सिनि सिख्ला हांगाखि सिनि बेगबुन हायक्लायो आबन बागैनो सिनि सिख्लारो बासाना नाङै बुसखांगो सिनि सिख्ला आंखा सिनि दफानि खम्बबार ते बुरिरो हंगाबा सिनि दफानो मोथाङै तिसानानि गासि लामा बनि याग्रमिनो जों मा तिसाव फिया अ बुरिरो फिया सिनि अ जे साबु बुरिरो खनजांनायनो जों दाबु बजागा क्लाय दंखा जों दाबु नुजागो बुरि दफाबाय बुरि हदाबाय खारै थांबानि नगो फिया आबुनि बिसिंते सिनि हदा दफा बुसिक एफेक्टेड ngैमान आबु सिनि फिउचार नि सिनाय हालि बागैनो दिने अ जे सामम सिनि सिख्ला बुरिरो आबाहाय खायदों मारंनोसो या कागनेना नांनाय आबो नों साजुं सामाबाय वंया आं साजुं सामाबाय आबो जों पाल बाक्साके जों मा सालायनाय बाहायके बिनि लामा फियग जागनाय ते जों साइमानो जेफ्रो सिनि दफाओ जों जाल फायमानि यागलो आबाहायकेरो जों तेरेब के थानसानि लामा फायनाय आबाहायरंनो जों कातिरि मांहायके आनि जराबो पाइरक आंगबोनो सानाय लास बायथगो यूनाइटेड स्टेट डिवाइडेड बिफोर थैंक यू सो मच पहिलानो जत र फाइमाजनै नाय दंनाय रनो जतनो सानजा गाहाम आनि मुंखा दोनरास नवाटिया औ दिनि कगत मांखा थानसा आबो सुरु साना माना बागै सिनि हदा दफा हामजाना बागै मोनां दं ओंका आव बेलाय नांसुय दङ थानसा जों ताङै ना ओंकाय सिनि हदा दफा बायदि हामजानाय हदा दफा हामजाना थाङा ओंकाय थानसा नांगौ जेमन रमनि दाबो दै थपसा खायसे टियारि ओंगो जों तमुं बालबाक्सा ओंखांकाय खरकसा बरक जुदि थानसा ओंखांकाय जों जेसा सामुना फानो खलायमाननाय साइजों साक बाक्सा बा साक कायसा खलायमानिया जेसा सामुना फानो रमनि दाबो जों हागर खुनानि हागर खुना थाङांकाय कायसा हागर कुथु खुना थाङांकाय फानोसे साइजों खलायगांगे ब सालसा आलै नांना चान्स दङ आबो हायनो जों जुदि अर खरनै एबा ताइ खरकसा जुदि बनो मानजुइनाय सुबा खांकाय आबो ब दाक्तिन खलायमाननाय जों थानसा दंखांकाय बुसु बुलुंना फानो खुमलुं सलामी मानो आबो कगन दङ जों बुसुनो जों हगमान यागलो अन खुंकायदि आबो खुमलुं थाङानो आबो हायनो हदा दफा हामजाना थाङांकायबो जों जेसेबानो बेबाक बेरकेनो जों आबो थानसा नांगौ रमनि बानिया खायना थाङांकायबो जेने आं ताक जेनि अर लेक्समनि खरसा फाल दंका आलु 20 टाका केजि ताइ खरसा फाल दंका 15 टाका केजि आमंके जों बायके थानसा नांनाय जों खरनै मिलगैनो कायसाके फाला नांनाय ब्ले कायसा रेडनो फाला नांनाय ओंखाय सिन थानसानि मारि नुनाय जे जों हदा हामजानांगैबो आबो हायनो जों बेबाक बखाक्तैनो जों थानसा नांनाय जोंनि फोरोंलायथानि जोंनि रौनिताबो जोंनि आगरतला एमबिबि कलेज कवर फोरोंथानियो जेमन वादै डाब्लु बाय सुइने फोरों दंखा जेमन ता गन्डासरा कलेज रमदि अर यु बाय वादैनि सुइ फोरों दंखा आबो हायके जों फायके थानसानाय आबोनि बागैबो फोरोंनाय रबो थानसा ओंगै बने कक्सा माने बिसिंतै
ब्र कायसा गसिवैनो जों आबोनो फोरोंना नांनाय आफायगे जों कगनो चामना नांनाय जों आबोनि जों कारन चिनि भं ओंखा चिनि बिसमा ओंखा फोरोंनाय रक ताइ सोलोंनाय रक जों अरसि जुदि थानसा ओंमाय आंखै जों भाइके हामजानाय आबोनि बागै जों थानसा नांगौ जे फोरोंनानैबो खाक्ति ओंथो ताइ सोलोंथानिबो जों आयंतिबो थानसा नांगौ ताबरमनि सुइथानि जों सुइ दंखा जे डाब्लु बायनो सुइगा बा इउआइ सुइगा ओंखाय आनि न गसिया बन न गसिना नांनाय यास आं सेक्रिफाइस खायना नांनाय बिले आनि सेक्रिफाइस करी इनके जों भाइके थानसांनाय आंनि न नसि गसिना ना आमतो कुनु कक्सि गरै बिकज थानसांना नांगाय नों सागनो बेदो गैरा नांनाय 100% फुललि आमतो किसि जों थानसा ओंइ माननाय ओंखाय ताबग्रमनि सिनि जे दिनै साम अ जे कक बथमा रमिना हारका जरानि खरां जे थानसा साना माना बागै सिमिया हरदा पा हामजाना नांगै थानसा नां सुइ दं यस आवय जे दिनै जरानि खरां रमखा आवय ताइ खरकसा रमि फायना नांगौ देन तिनि अर जों खरकसो जनो साना सेबखा आं साइमानिया आवय गेनो ताइबो सानै जुरि फायगांखाय यस आनिबो किसाले वानसुं फायगना थानजा ताङै नां थानजा तामो आबा आनिबो किसाले वानसुं फायगाबले आवय गेनो ताइ खरकसा वानसुं नांथोन ओंथोन बो वानसुं गइनाय यस थानजा नांगौ हानि बो सिगाङै फायथोन आवय नो ताक चिनि को रमदे चिनि सार बिब्लब बो मियावनो कायसा बुगुस्तल खलविरका आवो चिनि बाय बेलेग हाम ताङै इंगे जों बिजाब नाहाना रुतुंना थाङा अंखाय कायसा पाब्लिकेशन रुतुंमा से सालजालाय थांगौ आवयनो जों बेबा बोखांदे थानजांना नांगौ आव आं दे आनि कौलाव रलिया जत्रना हामबाय दिनैनि फिलचुकु जरानि खरां आसायमानि सालनि इपान्दाव सुनीति मुकुमु सिक्ला सकाट अवनरुगै कायसा पान्डा इ पान्डाव डिबेट एबा स्पीच कम्पिटिशन बातायखा खरकबानि बिसिंग खरकताम न जों कप्लाय हिसाबै सायना हाका पहिला आं साग्लायानो पहिला फार्स्ट होननाय बिनबो मुंखा माधवी जमातिया सेकेंड श्यामली देवबर्मा एंड थर्ड सालका देवबर्मा हामबाय किसान बिसिंगनो सिनि नारायसं बरनो सकादिया फारजांलाय खुलुमबाय कैमरा खालिया दंगो जागरा दि फोटो ओइ आइ उगु खालि यांगो नाहारबादि यांगो जतरा या फटनानि बागै अब थुतमा कलया स्पीच कम्पिटिशन अब ताबुनि सिग्रो बर कक नारगनि बसर खाइताव लुपर अब गे खरां कां बिजा बाय मुकुमु मारिकसा आयो हाय बुखु सामोली सेकेंड राइखेरो बरम जरानि खरांनि फासिदिया फदनि दङ जों खावारो सिग्लारो गमाइगे पार्टिसिपेट खाइमानि ताइ जरनखा बलेखा या फटबल जगनो थर्ड नै सालका देव या फटबल फाइदि बर लाम सगैने बले हामबाय ताइ जे खरंनि बातायै बरगबो मुकुमु मारि रजानाय बले हामबाय बर खरं बानो साइजा खानो Don Ras Nuatia